जाना आंखौ हाजार कि बानारा लागावबाय आसोलनि आं हले खाथियाव थालै मालाबो नै मावबाय आसोला आं हले खाथियाव थालै नमस्कार आं बेरेखौ बेबायदि खावनो हायो आरोखि खुगाजोंनो बे बेरेखौ नै लोगोफोर नै माने बिदैयाथ' हेलौ लोगोफोर आंनि इउटिउब नायगिरि साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दा आङो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय दिनै गोबाव समनि उनावहाय नै खावलाब्लाबो दा आङो मा बुस्थुखौहाय नोंथांमोन देखायनो सानदों नायलांदों आंनि भिडिअनि गेजेरजोंनो आंनि थाम्बनेइलाव नायनानै नोंसोरो मिथिबायबो जानो हागौ बेनिखायनो आङो दा नोंसोरनो रोखायैहाय खोन्थानाय जाबाय बेरेखौ बेबायदि खावनो हायो आरोखि खुगाजोंनो बे बेरेखौ नै लोगोफोर नै माने बिदैयाथ' गैथ'वा फिसा जाबाय आरो गयनि सिङाव लादों नै बिदि गैया दा दं बोखाना लाबो गाज्रि दङ बिदि दं एवनानै जानाङालै जाहैनोसै नामा दा मोननै बोखानो मा मोननै बोखानो उखुन्दै नांनाय ना बिदि दं सिखानांगौमोन बिदि दं बिदिया खर'आव एसे थागोन माबा लायनोसै बानायफिनसै सारासो नै बिथाङानो जाहैबाय एसे जन्थ्र मन्थ्र खालामनो नागिरदों दाखोर बारियाव थांनायनि गाज्रियालाय एफा मैला दाखोर बारियाव दंफैयो नै जों बैयो जोंनि न' जाहैबाय ओमफ्राय नै ओरैहाय आयंनि बागानावसो दं आयंनि बागानाव लोगोफोर बेरेखौ माबायदि खावो नायनानै ला बियो बेरे गिदिरनिफ्राय फिसा बेरे खंख्रमा होनायखौ बेरेमानि फंबाय होनायखौ माने नै लोगोफोर माबायदि लाना फैदों नायदो माने नोंथांमोना उखुन्दैजोंनो खावनो हायो आरो ओमफ्राय बेखौ अरजों सावोबा बिमाया थैयो बिरसिंलाबायनानै खाना जानानै बेनिखायनो बेखौ उखुन्दैजोंल' एसे दावथ्रोद होनानै बेखौ खावनो हायो बिदि खालाम बिदि सोम र' फाइनालि नोंथांमोननो देखायनो सानबाय आं नायनानै लादो मोजाङै दा न'फ्राव बेरे दंब्ला बेबायदिसो खावनांगौ आरो हारसिंनो दा बियो दावखोजोबखायो माने बिदिल' खालामनांगौ आरो बियो टटेलि गोजौजों मानखोजोबखागोन फाइनालि नैबे गयाव दंमोन आरोना नै माने अरजों सावलाबायोबा बिमाया थैलाबायनानै आद्रि जायो बे बुस्थुआनो गोमोरबायसो माथो लायथ्रा हले लायथ्रा माथो होसोआलै होसोआ दा फाइनालि नै माथो जोंसो
asala thật xa đâu đấy ni nước nào đâu đấy mà đà bác là vẫn chỉ đèn nữa hal đâu bang cái gì nó angko hajar gimana ra lagu bahasa Sunda ang boleh kacau thalik mahal đây mau vậy asala ang boleh kacau thalik namaskaran đây oh vậy ang boleh kacau thalik ke sama kau yang ni मोनसे दोनदो मोनसे दोनबा kamu fudumai nawa ba गोजौ गेले दा मा नांबाय आसलानि खिन्थु आं हले थायालै खाथियाव थाया दे नै हाबोबाय एसे गोमाबायला इखौल' माबानाय इखौल' नै गोजौ गेले दा गोजौ गेले दा है दाजालै बखा दा 네, 이렇게. 뭐야, 싫어. 진짜 안 몰래 다래? ang boleh kacau thali baby map andai jubera ang boleh kacau thali guys men ओरैबायदि गिखायो आं खाथियावनो थाया आं मालाबाबो गोजाननिफ्रायसो नै खोमसि जाबायलै एसे लोगोफोर दिनै माबायदि फुखारो नै इयो बेरे माखौनो निसाय आयै जालालै फिसासो रायो दाबा लोगोफोर बुस्थुखौ लाबोबाय स' लोगोफोर ओरैबायदि नै जों बुस्थुखौ लानानै फैबाय दा नुबाय जानो हागौ नोंसोरो माबायदि खावदों बेखौहाय हासिङाव होयोबाय फाइनालि लोगोफोर नै बिथाङानो खावनानै लाबोबाय दै बेरेखौ खावनोला बिदि स्रि फिसाल' लानांगौ ओमफ्राय बे उखुन्दैजों खावनो हायो आरो ओमफ्राय जों खावनानै लाबोबाय ओमफ्राय बे उखुन्दैजों आन्दायजोबखायो ओमफ्राय खावनानै लाबोबाय जों बुस्थुखौ बेनो आरो नै गाइसमोन बेखौ एसे फुवारना देखाय माबे गथ' फिसा बिदैया गैया माने बियो टाइम बायदिसो बोथोर दं इनियाबो बिदै मोनजानो बोथोर दं आरो ओमफ्राय दा फिसा गोजासै आरो बे फिसाखौनो एवनानै जानो लाबोबाय
चलो चलो लादो बुस्थुखौ दा बैयाव जाबाय हे हे माला खावना लायखि दिनैहाय नै बिरि वाव आंखौ नुदों दा वाव दिनैहाय बिदैया गैले नै रुंग'जोब्बाय बिदैया खिन्थु नैबे फिसाखौहाय एवना जानोसै वाव बिउटिफुल वाव what is this दिनै नोंनि बेर बार्थडे खालामनायसै नोंनि केक हानायसै ओके बेरेनि वाव hit वाव wow ओ माय गॉड बेखौ जायोब्ला बेमार खारबावो माबा माबि रसने उम सानैजों जों खावना लाबोबाय खावना माने हाननानै लाबोबाय बेरेखौ ओरैबायदि गिख'खा आंलाय खाथियाव थांखायाखिसै नोंथांमोना नुबोखादों नै खिन्थु बिदिया मोनसेबो गैया बे फिसाखौनो जानोसै आरो ओमफ्राय माबायदि खावो नोंसोरो माबायदि हाननो बिथांखौ नुखाबाय नै खावनोबा नै बिथांखौ हाननोबा बिखौ लांफै गिखा एसेबो आयै सुफुंनो हायो बाय बाय जोब्बाय बिदिबा